गावनि बिमा बिफानाव आलासि जायोबाखि एथानै गाहाम थाहैनांगौलै ओजों अमानो थास' रुनांगौ अमा आदार होनांगौ मोसौ दं बोरमा दं दाउ दं जेबो बुजिला मासि सैथान हिनजाव मोनखो आंलाय आइयो फिसाफोरनि स्कुलाबो खुलिबाय आवसाव बाग्रांसि हिनजाव बेलाय थोस अराबो माबा भिटामिन गैयै जोंबावासो बे हिनजावा दा साननैनि गेजेराव फैयाब्ला नै फन हरनोसै आं साननैनि गेजेराव लेंहरनायाव फैयाब्ला डाइरेक्ट हिनजाव गोदान लागोन आङो बेखौ एसे सिखायनां सिगि हरनां फैना फैया नायथारनां आरो बे बोरमायाबो मा जाखो गाम्बारि बिलाइबो जाया खान्थाल बिलाइबो जाया गांसोबो जाया फान्थासो बोरखो ना माखो फान्थाफोरखौबो फिसा फिसायावनो फाननानै जासै नालाय मानसिफ्रा अभाबजोंनो परिपुर्न जाबाय जुगा फान्थाखौनो मोनला नागिरब्लाबो असायबो संसार जाबाय खम जारला जा मैला जायो लामायानो माबा हाद्रियानो हाद्रि नालाय गोजां बोथोर जाबाय फाग्लानि नायदो दा आङो गोरजिया थानो मोनदोंना मोनदों ना गारि बायनांखो ना न' लुनांखो बेखायनो गोरजिया थानायाबो मानसिनि जिबनाव गिदिर थांखि जानांसिगौ साख्रिबो नागिरबाबो मोना पुलिस आर्मि खारबाबो मोना माबा एप्लाइ खालामबाबो जब साख्रि मोना दा आंनिखौ नायदो अभाबानो हा गांलांगाबथाब दङ फवासे फाननानै थैजासिम जालांनो हाबाय आङो मानसिफ्रा जिबनाव बिराद गिदिर गिदिर थांखि लायो टारगेट लायो डक्टर जानो इन्जिनियार जानो मास्टार जानो प्रफेसार जानो आर्मि फौजि जानो माबा इन्सपेक्टर जानो गोरजिया थानानै आराम जालांनो थांखिखौ लानो बावो आङो बे सालथेखौसो एसे अननो ओंखारलायलांसै बेस्रा जा दुनानै लाफ्लांनानै अयनाय जाबायलै बेना बिखायनो दुनानै लानो नाङा जेखौ नंगौ खोन्थाना लानांगौ हयथ' माने हदाय सय जाम्बा जाम्बा जा दुना लाबाय बिदानि सिगाङाव माहाजोनफोरनि सिगाङाव बिदि माहाजोन नुना लाब्राखि जायो नांलायनानै गैया हनै ना हायानो दं ना न'आ मोजां ना गारि घरायानो दं बेस्रा बन्दनावसो माबा थाखा सुद लायै लायै जागासिनो दं जायगाया लोंनो साला बेनो नोंनि रादायारि जुलि आंखौसो बुंदोंमोन उनाव लायाबा उनाव नों लाङाबा दिगदार जागोन नाथाय सोर दिगदार जाखो दिनै एथ' खस्थ' खालामनानै गोसोथोबोबाय 4 बोसोर गाहाम बे जुलिखौ नाथाय सोर बावग्रागुरि गसाइगाव ब्लकआव साख्रि मावग्रा हौवाया लांखो एथ' गोरलै हिनजावफोरनि गोसोआ बायनो आंबो खस्थ' मस्थ' मावनानैब्लाबो जाहोगौमोन ना मारुति 800 कार फिसा 4 लाखनि गंसे दङनो माबा गसाइगाव ब्लकआव साख्रि मावोनो बेखौनो लब जानानै थांबाय रिजुलिया आरो बिमायाबो बिमा बेखौनो फिसा बिदि गारिखौनो लब जानानै बिदि हरबाय आरोखि इमारजेन्सि थास बारा थिग जायाखिसैलै बिसना बिदि खालामनाया मानसिखौ बिदि खालामनो नाङा हमसे दूर हो गया तुम रिसुली हमसे दूर हो गया